Ade, sabun. Tahu soalnya. Jangan thấy nè. Ôi, Cái này mà ra. sang jalan terus. Nó không chịu được. Pokok. Pokok di mana dia? Di sini. Ah, bos nalai. Beri lah udah. Bos no kayak Oi, kuriwa dong, tui mana jadi ni? ubra. Lama sama serbar baju tadi yang ikut gora. Tuh, isi kutu nela ini ba? Tuh. Hah? Aku tu naik lagi. Ira ini nung nabi ira ini. Tuh berapa ini ba? Oh, dia lagi. Sonde baik kumpul kalau ni sonde. Video kamu, video. Oh, ini kau. Hello, sonde baik. Oh, जों थुरिबारियाव बेरायनो नागिरदों दै दैज्लां देरदोंनो थ' एसे भिडिअ खालामनायनि ओं बै जायलाखौ लाफा जायलाफाया ओं लाफा सानैसो दे Ang dia urai pergi sanksi. Oi, จ้าความอังจากที่นี่อัฐเนี่ย Malahnya atna le. Dakli neng mulai beri lah ni ya. Atna ni mak suni biri membau nu. Mana na, ang nu nangkar benda atna kau. Terus ini tuh sekali ya nih malah suhin rasa kan woi suhin Bismillah. Ayo, amro baik, bau bina. Mobil berjunjai. Pau kar boleh nih, pulsa kurang. Ya, le video be manusia. Maku moसौ मैसो बेयावसो खाजोबथारदों बेथ' गामिनि हाल-सालाथ' बहुत गिथावना नोंगौलै थांनानै नायथारनांसिगोन आं देखायगोन ना आयौ फाग्ला nih ayo sini dia video sini agenलै लादो सुरा लादो भाइ हगारना होलै एसे ओइ मोदलाना फन फैलाबाय थायोलै जाबाय ओइ गैथ'आ मानसिया बिराद बिजियाव दङ हाब माथो ओरैनो बिराद हेभि ला बैयाव मैदेर थायो नामा मैदेर माथो सारिय'फाले दैमा गोजा बरिया औ मेन पइन्टआव फालतु नङा दै मोजांथ' लकेसना सासेलाय सोरबा लोगो मोननानै माबा इयो थाबोबाय दखानाव दासिमबो गिदिर गैयाबाबो गिदिर गोथौ माथो इयाव दे भिडिअ बानायनोसै आं चाइनिस एपफ्राव खालामालै इउटुबावसो बानायगोनब्रा इउटुबाव दैयाबो माथो गोथार माथो होद आंखौ बानायग्रोलै
खुलुमबाय आं नामा मोनलाय जाफुं आयु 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 दैया एथ' देरखायो बै हाजोनिफ्राय फैयै ओरै लं होलांखायो जाथ'बाय दाना दैयाव बारजुमनानै लांसै खोमा दैयाव आं हागोन जानोलै आयु एथ' गोथौ हागोन जानोलै आङो दहाय सानसेनि बुंनाया मा जाखो बैयाव दे जाफुं नों हाखायो हागोन होनना बुंखादों दहायो दे नोंनो खालामना खोन्थाथारदो आंनो जारलासोलै नोंसोरजोंबो दे देखायनांगौ देखायनांगौ दे लाला बिदि थांनांगौब्रा आयु दैया ओरैबायदि गोथौना ओरैबायदि गोथौ आरो गुसुबो बिदि बुंबानो जाबाय बरियानि दै गोथौ नङालै थाथां बरिया हेदि सुपर आंलाय गोदोबायसो नामाब्रा बरिया ओइ बरिया गुड भेरि गुड आयु आंखौसो दै मोनलों होलायबाय साला दहाय नोगोद सानस्रिलायनो सानस्रिनो रोंलायनो दैनि बोरमा बोरियावल' थानो रोङो दोनदो बाखि गामिखौ नायबावनांगौ जाम्बा साला Hai, dua nyoba sambil lainnya.